Hey guys, welcome back to my YouTube channel. Today, we all in world dukanaw makasi price mena jabai guys for gabon LaJK ni haba jahinago nalai guys for LaJK nugo nोंथांमोना गोबां गोदोर कार्टन लानाय जाबाय ने मेला कार्टन मोननै मोनथाम बहुत सारा बुस लानाय जाबाय बेखौ लाबाय दा न'आव थांना पेक खालामनोसै guys for price मा नोंथांमोना मोजाङै नायबानो जाबाय guys for दिनै भिडिअ ओरैबायदि धामाकाजों थांगासिनो लाबा फैसा हर लोदोया Guys, we are बहुत सारा सामान बायबाय बहुत बायबाय बेसांल' आग्लाबे फैसाया माथो माने जांख्रिदाखौ एसे प्रेंक खालामनो इच्छा खालामदों आङो गाज्रि मोननाङा जांख्रिदा खिन्थु प्राइसआ मोजाङानो जागोन मोजाङै खुलिनानै नायबानो जाबाय दा खोन्थाथ'ला गाइसफोर प्राइसखौथ' लाबाय बहुत लाबाय नै कार्टन मोनथाम मोनब्रैसो लाबाय गाइसफोर कार्टन बायनायाव फैसा थांनायाथ' कार्टननि फैसा लायासैना लायासै धन्यबाद बेनिफ्राय नैबे गिफ्टफोरखौ लाबाय गाइसफोर बेखौ फटाफट थांनानै पेकिं खालामो जेब्ला गाबोन आर्लि इन दा मर्निं जांख्रिदानि बिया जाहैनांगौ गाइसफोर चलो येस दासो नुदों गाइस बेखौलाय मानो लाखिनो ओइ सब ननसेन्स साइकेलफोरा जागासिनो जानानै खिफिज्रायलांनो Everyone, welcome back to next day, guys. मैया आङो माखासे मुवा बुस्थुफोरखौ लानानै फैबाय नैबे कार्टुनखौ लानानै फैबाय बे कार्टुनावबो खालि गाइसफोर नैबे कार्टुनावबो खालि बेनिफ्राय नैबे कार्टुनावबो खालि नैबे कार्टुनावबो खालि स्टेप बाय स्टेप दायो प्राइसखौहाय पेकिं खालामनाय जासिगोन गाइसफोर नोंथांमोना मोजाङै नायलांबाय था गाइसफोर जुदि चेनेलाव गोराङै फैब्ला होनबा सिबिख्रि खुलावनो दाबावदे सनाफोर लोखिफोर सयथिनोबो खुलुम थाब फैनानै साबस्क्राइबखौ बिबायलाय गाइसफोर नालांनो गाइसफोर नालांदो जागासिनो मिनिबाय थानांगौ गोदाव सोरावनो अके गाइस दायो आङो ओइ केमेरा मोजाङै थांबा था जोखोदा हरनानै थांफालायनानै सयथिनोबो बुमथा फिसा केमेरा साला अके बेयाव थागोन बेनिफ्राय बुस्थुआथ' जेनेबा रेजें जागोन नालाय गाइस रेजें जाबाथ' एसे होद नंगौना नङालै बिनियालाय होनना सानगोन ना बिनिफ्राय ओलोद खालामनो थाखाय बे जिं नैबे जिं अन्थाइ होगोन सानदोंमोन आं अन्थाइ बेनिफ्राय थाबनो ब्रेना खामानि होगादों आंहा आलु बस्थासे लाबोनाय दंमोन बेखौनो 2 केजिसो जिङाव होनोसै बोरैबा थाब ब्रेना माने आलुआबो सोलिगोन नालाय अन्थाइ होबाथ' अन्थाइया मा इउसलेस जेबो खामानियाव सोलिनाय नङामोन बेनिखायनो आलुखौनो होनोसै मालाय बोराय बुरि भाजा एवनानै जागोन आलुल' नङा दे गाइसफोर प्राइसआ दङ गोदोरैनो नायलांबाय थाबानो जाबाय सिगां जोंहा मामाया ब्रेन'लिया जाहोनायमोन खोमालाय आंखौ बिनिखायनो माथाया थाब खामानि होदों हेलौ होननानै आङो नोङो आंनि सिमां नोङो आंनि अराय जिउनि मोननैसो बुस्थु लिरनो नांगोन ना मोननैसो अके मेन प्राइसआ बेयाव दोङो गाइस मेन प्राइसआ बेयाव दोङो ओरैबायदि मोजां सिल'टेप मारनांगोन बेखौ ओमफ्राय बेखौ होगोन बेयाव लिरनाय जादों आरोखि हुरा you go to box please choice anyone taste your luck best of luck होनना लिरनाय दं बे जाबाय गाइस बे जाबाय मेन प्राइसआ बे मोननैनि गेजेराव मोनसे दङ आरोखि मेन प्राइसआ खिन्थु मबे मोनसेखौ चइस खालामफ्लाङोसै बियो मबे मोनसेखौ नायफ्लाङोसै नायनोसै बेयाव लिरना होखादों आङो नोंनि चइसखौ चेक खालाम टेस्ट योर लाक होननानै बेनिफ्राय बेखौ नैयाव सोनाय जागोन आरोखि नैबेयाव नैबे बक्स मोनसेयाव सोनाय जागोन बे बक्स मोनसेयाव ओरैहाय सोबाय बरिया बेनिफ्राय बेयाव सोनानै बेखौबो ओरै खालामनानै बेयाव मोनसे लिरबावदों
नै लिरबाय आरोखि बिखौ लिरबाय गाइस बेयाव ओरैबायदि लिरबाय कंग्रेचुलेसन हेपि मेरिड लाइफ प्लिज ओपन द स्मॉल बॉक्स यू हैव द प्राइज इनसाइड ओके जादोंना जायाखैथाय जायखिजाया लिरबाय बेखौ पेक खालामनोसै ओमफ्राय एसे आं बिदि प्राइस होफेराखैमोन दे गाइस खिन्थु एसे फानि टाइप एसे इन्ट्रेस्ट खालामनो होननानै बिथां जोंहा जांख्रिदानि हाबायाव एसे इन्ट्रेस्ट खालामनो होननानै बेबायदि खालामनाय जादों गाइस आंहाबो मोनसे फिसा कन्टेन्ट जाबाय ना मा बुङो आरो साबस्क्राइब खालामोबा थाब खालामना होलै गाइसफोर बेनिफ्राय दा हाबायाव नायलांदो गाइसफोर सेंग्राफोरनि थाखाय मोजां सिख्लाफोर पसन सोर सासेखौ पसन जायो कमेन्ट खालामना खोन्थाहरबानो जाबाय साफा कानेक्ट खालामना होजोबगोन ना बाला आंनाथ' खालिगोनो जागोन नालाय एसे रेजें जागोन एसे कनफिउसन हागौ जांख्रिदाया बिनिखायनो नैबेयाव माबा होबाय आङो मा होनना बुङोमोनलाय नैबेखौ होबाय नैबेनि टमेट' माबा पटेट' अन्थाइ होगोन साननायमोन आं खिन्थु अन्थाइया इउसलेस जागोन एसे बोरैबा जानो हागौ बेनिखाय थाब गोसोखांनानै आलुखौनो दांना होबाय बेयाव साला 2 केजिसो जागोन नामाथाय सेरसेसो जानो हागौ ओरै होनोसै आरोखि बेयाव बेखौ ओरै होनोसै एसे अजन जासिगोन नालाय रोंगौ आंबो हाबा जाहैनो उरिबा जांख्रिदा जेबो लाबोनो हायासैलै फिसासो बरिया मोननोसै एबार Okay guys, price are ready guys, ready, almost ready जाबाय दायो गाइसफोर फाख्रा थाब्ला जोब्बाय दा हाबा जानो थांसै गाइसफोर दुगैला दुगैसि हाबा जानो थांसै नालाय माथो गाइसफोर प्राइसखौ हैनोसै आङो हौवा गोदान दरा गोदान जोंखौ नेलायलायासै आरोखि बिसोर थांग्रोबाय जोंबो थांगासिनो दं गाइसफोर नायलांबाय था बुरा-बुरि akhirnya lagi. Dia ada susah nih kalau pembahasannya. Udah naik, bisi. Mana udah biasa sih. Bisi punya naik deh. Maya hai na hudu bra. Ham apa? Habayao disiram nih muda bitanga. Apa nih? Nwngthangabw top number 1 YouTuber number Mahay मोजां लानांगोन नोंथांखौ हाबा जानानै फैबाय गाइसफोर प्राइसखौथ' होबाय होनायालाय प्राइसखौथ' नोंसोर मिथिखाबाय मा बुस्थु होदों आङो सयथिनोबो बोरैबा मोनलायबाय जोंहा हिनजाव गोदान बाजैया नोंसोर होदोंना होआखै बुस्थु दंना गैयालै होननासो सानलायबाय दा ओइ नुहुरनाय जोंनि गामि रोमै नुहुरनाया नै दुब्लि दरसाया बेनिफ्राय जों ओरै थांदोंमोन आरो दहयो थांनानै ओरै पाखि गिदिंबाय ओरै पाखि गिदिंनानै ओइयावनो आरो जांख्रि न'आ दा हाबाबो जाना फैबाय जोङो थांसै गोदाव सोराव साला फिसाजोना पापर लाना फैदों नोंहा जानो दे होमबा गाइसफोर भिडिअखौ मोजां मोनबायबा लाइक खालामदो शेयार खालामदो कमेन्ट खालामदो गावसिलाजोबना हरदो आरो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामदो ना मा बुङो फंबाय दे